खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैहाय आङो एसके जावाइनाव दंफैयो आरो दा बिथांनाव आं मानि थाखाय फैदों दा नोंथांमोननो आङो बेखौनो एसे देखायनोसै आरो ओमफ्राय आङो दायो बिथांनाव दंफैयो दै आं मुलि लांनो फैदों आरो मा मुलि बानायो बिथाङा बिथांनिफ्रायनो आङो फंनैसो मिथिनानै लागोन आरो दा फाइनालि आङो बिथांनियाव दंफैसै आरो नैबेनो जाहैबाय नोंथांमोना गोबाङाथ' सिनायखायो रजा डाक्टारबो नङा जाहैबाय जास्टलि माने जोंना फादारा आफाया बेबायदिनो दिलु दिला बाखालिफोरनि खांनानै माखासे हाग्रानि रोदा रोदा खांनानैहाय जावन खालामनानै बानायोमोन आरो ओमफ्राय दा जोंनाथ' आफाया थैनानै थांबाय नालाय बोरायनानै दा एक्सुवेलि आंखौहाय आफाया होनदों आरो न'खराव सोलोंनानै लाखि बियो गोबां इम्परटेन्ट जागोन उनावहाय महाय मोनगोन होननानैहाय बुंनायखाय आङो आफानिफ्राय सोलोंनानै लानाय जादों आरो ओमफ्राय बेनो जास्टलि आं गोबां होआ अनलि आङो जनडेस टाइफड बिदिनोल' आं होनाय जायो आरो रोङिखौथ' आं मानो बुंनानै लानो ओमफ्राय बेबो बेबायदिनो बाखालिफोरनि आरो रोदा रुदुखांनाय बिदिनो गामियावहाय न'फ्रावहाय बिदिनो रोदा रुदु माखासे दंफां लाइफांनि खांनानै ओमफ्राय जाउन खालामनानैहाय बेखौनो होयो आरो ओमफ्राय जनडेसनि टाइफडनिल' होयो आङो जनडेसआ मोनथाम मोनब्रै जात जायो टाइफडआबो मोनथाम मोनब्रै जात जायो जेरै जनडेसफ्रा जायोब्ला आथिं आखाइ रुसि ओरैबायदि मेङो बोलो मोना बेबायदिनो थैया दै जाजोबो ओमफ्राय फेसाबा बोरैबाला गोजा जायो मालाबा समावहाय थैबो हासुगोन दा मालाबा समाव खर'आव हमोब्ला ब्रेन क्रेक बायदिबो खारलाबायनोबो गोसो जागोन ओरैबायदि अनेकथा नानानथा रोखोमनि जायो आरो दो उन्दुलांगोन ओमफ्राय उन्दुनो ओंखारनिबो दं मेगनाबो रोमोगोन खायफा हामख्रेमलांजोबगोन अनेक सिस्टेम जायो आरो ओमफ्राय टाइफड जायोब्ला खुगा गोदै मोनग्राबो दं गोखा मोनग्राबो दं ओमफ्राय सबखा गोसोमबो दं अनेक कुवालिटि जायो आरो ओमफ्राय बेबायदिनो आथिं आखाइ ख्रुब ख्रुब साख्रुबगोन ओंखामफ्रा खहाबनाय नङा जानो हानाय नङा बेफोरबायदि जायो आरो दा बेफोरखौनो जास्ट जाउन खालामनानै होयो आरो गोबांथार मानसिफ्रानो लांफैनानै इसोरनियाव मोजां जाबाय ओमफ्राय दा बेनो आरो सोरबाफोर लांफैनो गोसोब्ला मानसिफोरनि मतामत लाग्रो आं डाइरेक्ट आंनाव लांफैगोन होनना आङो मानसिफोरनाव सोंग्रोजोब आरो माबायदि होननानैहाय ओमफ्राय जुदि मानसिफ्रा मोजां होननानै बुंब्लासो लांफैयो आरोखि दा बेनो आरोखि आङो बानायनायखौ माने आंबो एसेग्राब मानि मिथियामोन जोंना आफाया बिराद बिसिनानिफ्रायनो सिखारनो हाया बेफोरबायदि अबस्था जादोंमोन आरो ओमफ्राय बिथांजों आङो एफाग्राब थायो होमब्लाबो बिथांखौ आं बेबायदि मुलि गोरों होननानैहाय मिथियाखैमोन आरो दा बिथांनि मुलिखौ लांनाय लोगो लोगो लोंनाय लोगो लोगो दुइ तिन घन्टानि उनावनो ओरैबायदि गोख्रों जादों बियो दा बिनि मुलिखौ लोंनानैहाय गोख्रों माने राखांनानै दङ आरो हामबाय बिराद मोजां खामानि होयो ओमफ्राय नोंथांमोनाबो सोरबाफोर बेफोरबायदि जादोंबा सिगाङावनो बिथाङा बुंनानै होखाबाय कन्टेक्ट लालायनानैहाय मुलिखौ लांफैनो हागोन आरो बहुद दं बिजाबसारा गोजोङै लांफैयो आरो मानसियानो जोबखा दाबो नों नुफैखानोलाय दा गोबां फैनानै थांबाय थेंक इउसै गोजोननाय थाबाय गोबावसिमोन आरो बिथांखौ लोगो मोनैया दिनैहाय फैनाय जाबाय आरो बिथांनि न'आवहाय गोजोननाय थाबाय थेंक इउ बाय बाय ओमफ्राय आं नोंथांनि चेनेलजोंहाय आं मोनसे बेखौनो बुंबावगोन भिडिअआ एसे गोलाव जाब्लाबो धैर्य लाना खोनासंनो हागोन आरो ससेब्लाबो आङो दायो मोनसे भिडिअ लाबोदों एसके बड' ब्लग गोबांथार बेमारफोरनि थाखायहाय आयुर्वेदिक सिकित्सा खालामग्रा ओरैबायदि मोजां सासे दङ दा बिनि भिडिअखौ आं लाबोखाबाय एसके बड' ब्लगआव थांनानै नायहैदो गोबां मानसिफ्रानो हामिफ्रा दा थनथना जानानै दंजोबो आरो खैलामा इलारा एरिया आमथिखा एरिया बिनि भिडिअखौहाय आंनाव थांनानै नायब्ला नुगोन आरो आं बेयाव खोन्थाहरबाय आरो स्पर्ट्सथ' बुजिनोब्ला एसके बड' ब्लग फेसबुक पेज नङाब्लाबो इउटुबाव थांनानै नायब्ला नुगोन आरो बिथांना चेनेलाबो गिदिरखासै गोबाङानो मिथिखायो लोगोफोर दा आङो एसकेनि न'निफ्राय फैनानैहाय मोनफैफिननोसै आरो दावहारु ब्रिज मोनहां जाबाय ओमफ्राय गोबां